खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां 22 नं कक्लाबारि बियाबनि बायदि थावनिफोराव 30 नं गरेश्वर बियाबनि MCLA पवित्र बर'आ दावबायफैदों 22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव UPPL दोलोनिफ्राय जाय बिजाथि महरै सायख'जागोन बे बिजाथियानो देरहागोनाबो रोखा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय कक्लाबारि बियाबनि गलागांव VCDC ओनसोलखौ नायनो थाखाय गावखौ बिबान होनाय बादियै नायनो साखाफारा जादों आरो दिनैनिफ्राय गलागांव ओनसोलखौबो नायगिदिंनाय आस बिलाइखौ फोरमायदों 30 नं गरेश्वर बियाबनि MCLA पवित्र बर'आ जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु जोंहा फैगौ 8 तारिखआव माने बाय इलेक्शना जागोन जिहेतु बेनि थाखाय जोंनि UPPL दोलोनिफ्राय जाय बिजाथिया टिकेट मोनगोन बे हिसाबैनो जों खामानि मावनो थाखाय बिथोन होदो हिसाबै आंनोबो मोनसे दायित्व होदों गलागांव VCDC खौ नायनो थाखाय बेनि थाखाय आं एसे दिनै आंनो जेराव दायित्व होदों बे VCDC खौ खबर लानो होनना फैदों आरो बे कक्लाबारि समस्थियाव UPPL दोलोनिफ्रायनो टिकेट दाबिदारा गोबां दङ बिनि गेजेराव जेनेबा साब्रै साबा दङ साब्रै साबानि गेजेराव सासेयाथ' मोनगोन बे साब्रै साबानि गेजेराव सासे मोननायनि उनाव साथाम साब्रैयाथ' दुखु मोननानै थागोन बिथांमोननिसिम मा बुङो बिदियाथ' जाखायो जोंनिल' दोलो नङा गासै दोलोआव थाखायो बिदि टिकेट डिमान्डआ थायो बेयो उनावहाय बुरजाफोरानि गेजेराव माबा मोनसे जागोन डिसिसनाव फैयो आरो दुखु मोनलायनाय गाज्रि मोनलायनाय बेयो जाखायो जायखिजाया बेयो जोंनिल' दोलोआव नङा गासै दोलोआव थायो जिहेतु पार्टिनि प्रट'कल जिहेतु मट' बे हिसाबैसो खारगोन जेला बिदिनो आरो बुंनो गोनां बारा गैया नैबे बिसायख'थियाथ' सरकार दानाय नङा बे ओरैनो सरकार सालायनायाव हेफाजाब होनायनि थाखायसो मा बुङो जिहेतु सासे केन्डिडेट नांगौ जाबाय बेयाव जिहेतु शिबसारनि समस्थिमोन शिबसारा जिहेतु गावहा बे समस्थिनिफ्राय बेखौ उथायना लानाय जाबाय बेनिखायनो जिहेतु बाय इलेक्शन हिसाबै बेखौ दा सेलेक्शन खालामनानै जोंनि केन्डिडेटखौ जों देरहा होनायनि थाखाय नारा नाथा जों जुजिगोन माने जिहेतु जों सरकाराव दङ हिसाबै माने जिखिनियाबो 100% आरो दासिमथ' जेबो जों उदिस मोनथ'वाखै बेखौथ' मा बुंनो बिसोरबो जुजिगोन बयबो जिहेतु जुजिखागोन जोंबो जोंनिखौ जों आइडिय'लजिजों जों खारगोन बेखिनियानो बुंगोन आं